UPPL मानसि मा खालामो बेवहाय UPPL मा इनभल्भ दं बडलेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनजों मा इनभल्भ दं गुड मर्निं गाइस जोबोद मोजां दिनैनि सावरायनांगौ टपिकआ UPPL दोलोनि मावथि खर्मि दैदेनगिरि माखासे बिथांमोना बडलेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव बाहागो लानानै मारपिट बिराद सुन्दर बिराद डिसिप्लिन मेनारजों सोलिग्रा शान्ति हास्थायग्रा UPPL दोलोनि मावथिफ्राबो जे मोनसे स्टुडेन्ट इउनियन बडलेण्ड इउनिभार्सिटिनि बादिनि बेयाव बाहागो लायो दालाय दावराव दावसि मोनानि समाव हमजालायनाय बेथ' बिराद असान्ति जाबाय प्रमद बर' सार बिराद असान्ति शान्ति भंग खालामग्रा बेबायदि मावथिखौ नोंथाङा थाबैनो नोंथां दोलोनिफ्राय एरनदोसो नङाबा नै स्प्रेड जाजोबसै स' जोबोद इन्टारेस्ट जानायनि नोंथांमोनखौ गिबियाव आङो बरायग्रोबाय आंनि जिबि ब्लग चेनेलाव लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां मोजां दं बाथ्राखौ मोजाङै नायनानै लाग्रोदो गथ'नाया मारै जाया नायग्रोदो थौलाय मा खालामदों मा खालामदों कुलि मा खालामदों डेभिड फट' खालाम भिडिअ खालाम मा खालामदों बेवलाय क्लासा खेवलाय कलेजनि इलेक्सनाव मा खालामदों इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों हा लाजासै मा खालामदों बेवलाय उबेनि नोंसोरो मा खालामदों उबेनि मा खालामदों नोंसोरलाय बावबा गिदिंबाय उबेनि नोंसोरलाय स्टुडेन्ट इउनियन इलेक्सन मानि थाखाय मा खालामदों नोंसोरलाय स्टुडेन्ट इलेक्सन मा है ओंखार साला आनडेम'क्रेसि बिसोरो लागिन रोङा फन खालाम मिन्थिबाय सोरनो फन खालाम फैनाय जानाय नोंसोर मिथिया दिनैसिम सोरनो फन खालाम क्लासा खेवलाय ब्रादार मोजां रायलायनोबा ब्रादार आं लकेल दे खिन्थु देबरगावनिखा आङो क्लासा खेवलाय नङाबा गारि थारि जोबगोन क्लासा खेवलाय दुबां क्लासा खेवलाय नोंसोरो मैया हाबा जानाय फै क्लासा खेवलाय बे सारनि हाबा जानाय खाथियाव फै सारनि औ नै दंफैयो मा खालामदों नोंसोरो इउनिभार्सिटि इलेक्सनाव मा खालामदों नोंसोरो आनडेम'क्रेसिलि मा खालामदों नोंसोरो हा फन खालामा जालाय आदा दुफां क्लास खालामा जाया नोङो नों सासे UPPL खर्मि जाम्बा क्लासा खेवलाय साला ओइ भिडिअ मान खालामदों नोङो भिडिअ मान खालामदों नोङो उदालगुरिनि मानसि मा खालामदों नों बेवहाय मोजां रायलाय गारिया माबा मोनसे जानो हागौ जेब्रा खालाम गारिखौ UPPL मानसि मा खालामो बेवहाय UPPL मा इनभल्भ दं बडलेण्ड इउनिभार्सिटि इलेक्सनजों मा इनभल्भ दं हा वाइ सारनि खाथियाव इउनिभार्सिटि इलेक्सनाव UPPL मानसिया मा इलेक्सन दं इउनिभार्सिटि इलेक्सनाव UPPL मानसिया मा इनभल्भ दं बुंलाय नोंसोरो इउनिभार्सिटि खेम्पा सिङाव इउनिभार्सिटि इलेक्सनाव UPPL मानसिया बे स्टुडेन्टफ्रा डिसिप्लिनाव थायो हिसाबैसो बिथांमोनखौ बुख्रुब गारिखौबो बुख्रुब खालामासै मानसिफोरखौ बुवासै नङाबा नों एथ' बुरजा स्टुडेन्टफोर जेव स्टुडेन्टफोरजों हाब खम जारला जागौमोन बे आरो खम कि बदनाम जाबावगौमोन आरो स्टुडेन्टफोरनिफ्राय बिथांमोनखौ माखासे बिराद गिदिर गथ'नायाव जुदि लांनायनि प्रसेसआव लायोमोनब्ला आरो देरसिनबावगौमोन आरो प्रमद बर'नाव गोग्लैसिनहैबावगौमोन बेयो दा बिथांमोना बिराद डिसिप्लिनाव थादों गिबियावनो बे बडलेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरखौ आङो साबायखर बावग्रोयो खारन बिथांमोननि गेजेरनिफ्रायनो सोरबा
गारि बुख्रुबनाङा मानाङा डिसिप्लिनाव थानायनि खोथा डिसिप्लिनाव मानियामोनब्लाथ' बिसोरो बारसिनबायमोन खिन्थु बे इउपिपिएलनि सोद्रोमा मावथि बिथांमोनखौ सिनायखाजोबो लकेलनिबो दङ दा बेवहाय हयथ' बिथांमोना सिङाव गारिनि सिङाव ग्लासखौथ' खुलिथाराखै सिनायजोबखायो हयथ' सिङाव माबाफोर आगजुफोरबो थानो हागौमोन खोमा मोनायाव नोङो इलेक्सनाव सापर्ट होनाय ना बिराद डिसिप्लिन बिराद मेनारजों सोलिग्रा बिथांमोननि हाबा मावनायखौ मोजां मोनो बयबो नाथाय दिनै मा नुजाखो डिसिप्लिननि थाखायनो बिथांमोनाव हाबगासिनो दङ नङा होमबा रायजोफोर बिथांमोननि सान्थिनि थाखायनो नाथाय दिनै मा असान्थि जाखो मा डिसिप्लिन सिफायहैखो बेबो स्टुडेन्टफोरनि गेजेराव थांनानै बड'लेण्ड इउनिभारसिटि खाथियाव बेथ' बिराद गिदिर सान्थि भंग खालामनाय जाबाय प्रमद बर' सार ससियेल मिडियायाव लानानै बिथांमोनखौ थाबैनो पार्टिनिफ्राय एरख'दो नङाब्ला नै गोसारजोब्बाय बियो बुलायनोसो फैदोंमोन बिसोरो बे इउपिपिएल दोलोनि मावथि बिथांमोना गारियाव माखासे सेंग्राफोर दंबावोमोन बुलायनोसो फैदों दावराव दावसि खालामनोसो फैदों मोनसे इउनिभारसिटिनि स्टुडेन्ट इउनियननि इलेक्सनाव बुलायनो मोनानि समाव बेबो गारि लानानै मा खामानि दं पार्टिया बड'लेण्ड इउनिभारसिटिनि इलेक्सनाव सिंजों सापर्ट होयो ना फैसाजों सिंजों मदद होयो बे आलदा खोथा फिजिकेलि गारि लानानै ओंखारथारनानै मोनायाव हमजालायनाया बेथ' मोजां सेम्पोल नङा बेथ' एकदमबारे दावराव खालामग्रा दिनै फोरमान जाबाय रायजो राजाफोर इउपिपिएल दोलोआबो खुनु डिसिप्लिनजों सोलिया बिथांमोनाबो सान्थिखौ बंग खालाममारो खुगायाव बेलेग बुंनायाव बेलेग मुंह पे कुछ और करते कुछ और मा सानो नोंथांमोना जरुर कमेन्ट्सखौ हरबानो जाबाय भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ